अराङाव मुलुगनां हिनजावसा गथ'सा सान फालिनाय जादों। आथोन रोंगौथि गोनां मौसुमि कलिता, मिशन शक्ति आइजो आरो गथ'सा अनसाय मनस्रि बर' आरो पिरामल फाउन्डेसननि जिल्ला कअर्डिनेटर मौसुमि दैमारि बिथांमोनाबो बाहागो लादों। उदालगुरि जिल्लानि अराङाव कलागुरु बिष्णु प्रसाद राभा फरायसालिमायाव हादोर गेजेरारि हिनजावसा सान फालिनाय जायो। उदालगुरि जिल्ला आइजो आरो गथ'सा एबिसि पेरामल फाउन्डेसननि मिशन शक्तिनि हेफाजाबजों खुंजानाय बे हाबाफारिखौ फरायसालिमानि सासे मावसुमा इंकु नादा बेखेवनानै होयो। आथोन रोंगौथि गोनां घिउ मौसुमि कलिता बिथांमोना हाबाफारियाव आइजो आरो गथ'साफोरनि मोनथायनि सायाव गुवारै बिबुंथि लाखियो। बे हाबाफारिनि गेजेरजों मिशन शक्ति आइजो आरो गथ'सा अनसायनि जिल्ला प्रग्राम दैदेनगिरि सुश्री दैमारि आरो एबिसि पिरामल फाउन्डेसननि जिल्ला प्रग्राम दैदेनगिरि सुश्री दैमारि बिथाङा हिनजावसाफोर आरो आइजोफोरनि गेजेराव समाजारि सोलायनायखौ माबोरै हिनजावसाफोरा समाजाव सोलायनाय लाबोनो हायो बेनि सोमोन्दै फोरमायदों। गुबुन फारसेथिं पिरामल फाउन्डेसननि गान्धी फेल' बिथाङा हिनजावसाफोर आरो आइजोफोरा माबोरै समाजनि थाखाय खामानि मावलांबाय थानो हायो बेनि माखासे राहाफोरखौ फोरमायदों।